शासन खालामबाय थादों दिनै राजा शासन बायदि बिथांमोना गावसिनि गोसो बायदि सोलिदों गोसो बायदि सामलायगासिनो दङ। गोबां लिस्ट होदोंमोन 250 जननि बारा ओमफ्राय बिथांमोनखौहाय माने दिनै हराव आंनि खोनानायाव माने 500 फैसा राननानैबो बोबथादों होननानै आं खोनादों। सानै बर'लेण्ड आर्मि जिउ खहा खालामनो हादोंबा सासे बिमानि गोरबोनिफ्राय बिथांमोनाबो गावसिनि सन्तुष्ट बायदि बा सेटिसफाइड जानाय बायदि इ हालामखौ नायजानो लुबैदोंमोन। सिमांनि अननायखौ आरो सिबिनायखौ आं जासिगोननाय थाबाय। नंगौ दिनै आङो लाइमुथि प्राइमारि बे प्राइमारियाव फैनानैहाय सुइद्द समस्तिनि बेवहाय फैनानै आङो जोबोद मोनसे स्ट्रं भाबखौ आं दिनै नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै गासैबो जायगायाव दिनै जयनिं जागासिनो दङ बा प्रग्राम लागासिनो दङ जयनिंनि। दिनै दासो सोलिबाय थानाय जि सरखार बे सरखारखौ नागारनानै दिनै बिपिएफ दलाव मानि थाखाय फैदों बेबो मोनसे बिराद गिदिर कुइसन। दिनै जि कुइसनखौ जोङो सोङोब्ला सोरबा लिडाराबो होनो हानाय नङा। दा गतिके जाय बिथांमोना दिनै फैबाय जयनिंआव बिथांमोननि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। आरो बेफोरबायदि जयनिं जानाया जोंहा गोबां जायगायावनो दिनै जागासिनो दङ आरो जाफ्लायबाय थागोन। आरो गोबां बे हादान एरियाखौ लानानैहाय दानि गोदान सोलिबाय थानाय सरखार इउपिपिएल सरखार बिथांमोना गोबां हानि माखासे प्रब्लेमखौ बुंनानैहाय माखासे रायजो राजाखौ बिथांमोना हमथागासिनो दङ। आरो बिथांमोननि हमथानाया खुनु जेबो लाब गैया। मानो होननानै बुङोब्ला सम सफैयोब्ला बे लाइमुथि एरिया बिसिबां माने हादान एरिया बे हादान एरियानि मानसिफोरखौ जों सोस्लाबनोसो हानाय नङा होननानै जों सानो। जि निउसखौ आं दिनै फैनानै आं खोनाफैदों। दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों दिनै लाइमुथि एरियानि माखासे जाय बिथांमोना जाय इउपिपिएलआव थाखानाय रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बे मानसिफ्रा दिनै फैनायखौ आं जयनिं खालामफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जाय बिथांमोना आरो माखासे बिथांमोना बुंबावदों जे फैबावगोन माखासे समनि गेजेराव। मानो होननानै बुङोब्ला माखासे हानि खोथाखौ लानानैहाय अनेक खोथा बुंदों होननानै आं खोनाफैदों। दिनै बिनिखायनो जाय बिथांमोना फैबाय रोजा रोजा साबायखर। आरो जाय बिथांमोना फैबावगोन बेखौ आं जोंनि अरायसम जोंनि बिपिएफ दोलो बा जोंनि लिडारफोरनि गेटआ खुला आरो अरायसम गोसोआ खुला। दिनैहाय बेयाव जयनिं जानाया 100नि एबाब दिनै जयनिं जादों आरो फैबावगौमोन। गोबां लिस्ट होदोंमोन 250 जननि बारा ओमफ्राय बिथांमोनखौहाय माने दिनै हराव आंनि खोनानायाव मानोबा 500 फैसा राननानैबो बोबथादों होननानै आं खोनादों। खिन्थु बेसेबां सैथो बेखौबो आं पाब्लिकफोरनाव सोंबाय नंमारगौ होननानै पाब्लिकनानो माने होबाय खोन्थाबायबो। गतिके गारबाय थाथोंसै बेसेबां समसिम गारो बिथांमोना मेंजासिम गारथों। मानो होननानै बुङोब्ला जोंनिफ्रायथ' जेबो खहा गैया। बिथांमोनखौथ' आं बुंखायो जोंनिनो रायजो राजानि थाखा बियो सोरबा जुदि होफैयोब्ला जा जेबो उसुबिदा गैया। आरो जानानैल' गावबागाव गोसोआवल' थिग था होनना बुंनाय लोगो लोगो पाब्लिकफ्रा आंजों साइडनाव जि जायगायावहाय माने मिडिया प्लेस नुवाखै बे जायगायावहाय फैनानै बिथांमोना आंजों सावरायफैदों। बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आरो बेयाव लाइमोनफ्रा गोबां लाइमोन माने 18 बोसोरनि सायाव जायनिखि फरायसाफोर BA निफ्राय MA पास जानाय माखासे स्टुडेन्टसफ्रा दिनै बेवहाय जइन जादों। आरो बेवहाय टटेलि मथा मथि 800 जननि बारा 800 जन स्टुडेन्टनि बारा आरो माखासे बर' सुरखा कमिटिनि माखासे बिथांमोनाबो जइन जादों। आरो जों बेखौनो बुंनांगोन दिनैहाय गयबारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै नैबेनि हाबाफारिया जादोंमोन। खिन्थु बेवहाय दिनै गयबारि ब्लक प्रमद बर'नि समस्तियावनो मथा मथि 300 जनसोनि बारा बेवहाय जुगदान खालामदों आरो फरायसाफ्रा। लाइमोनफोर जुगदान जानायनि खारनाथ' बेनो दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल सरखार बिथांमोनहा दिनै फेइलर जादों। बिथांमोनहा गावसोर गभर्नमेन्ट बानायनायनि सिगाङाव जेरैबायदि प्रल'भन होदोंमोन न'खर न'खर साकरि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 के होनाय 1 फन 1 जब बे खोथाफोरखौ लानानै बिथांमोनहा दिनै बुंदोंमोन आरो बै खोथाफोरखौ बिथांमोनहा मावफुंनो हायाखै। फारसेथिंजाय माखासे लाइमोनफ्रा गिखांनाय फैदों प्रमद बर' दैदेननाय जिथु गभर्नमेन्ट इउपिपिएल सरखार बिथांमोनहा सिगां बिपिएफनि दिनाव थाखानाय जिथु CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बे बर्डखौ बिथांमोना सिफायनानै लानानै दिनैसिम माखासे लाइमोनफोरनो मोनसे इन्टारभिउ फाथिनानै बिथांमोनहा दिनै साकरि होनो हायाखै। बेफोरखौ नुनानै दिनै लाइमोनफ्रा गिखांदों। लाइमोनफोरनि भबिसतआ दिनै खोमसि होननानै बिथांमोना गिनाय फैदों। मानोना दिनैहाय जोंनि गेजेराव BTCआव जुदि 4 ग्रेड 3 ग्रेडनि साकरिखौ जुदि जोङो माखासे फरायसाफोरनो जुदि होनो हायाब्ला
फैलार दिनै बेकार जेंनाया बारा जागोन गतिके लाइमोनफ्रा दिनै गिखांनाय फैनानै बिथांमोना दिनै सिन्था खालामदों हाग्रामा महिलारि बिथांखौनो खेबसेबाव आरोबाव गभर्नमेन्ट बानायफिननानै बै माखासे हाग्रामा महिलारिनि दिनाव थाखानाय पावारफोर बे पावारफोरखौ लाबोफिननो थाखाय बिथांमोनहा नाजागोन होननानै बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारिनि खाथियाव फालो फालो जुगदान खालामदों आरो सोरबा इउपिपिएलनि मोनसे राजनैतिक डायलग आरो सोरबा मोनसे राजनैतिकआव सोरबा मोनसे राजनैतिक दला ब्लेम होनायाथ' बे स्वाभाबिकखा खिन्थु नोंथांमोनहाथ' दिनै नुदों माखासे मानसिफ्रा माखासे स्टुडेन्टसफ्रा दिनैहाय BA निफ्राय MA पास जानाय बिथांमोनहा BA पास जानानै बा MA पास जानानै जिरायबाय थानाय माखासे रोजगार नागिरनानै जिरायनानै थानाय माखासे मानसिफोरबो दं बिथांमोनानो दिनै जइन जाफैदों बेथ' दिनै 18 बोसोरनि सिंनि गथ'फोर नङा नोंथांमोनाबो बेखौ नुदों आरो बिथांमोना गावसिनि इग' माबाजों गोसोजोंहाय दिनै गभर्नमेन्टखौ सलायबाय थादों बेनिखायनो जोंनि बे लाइमुथि हालामनि गासिबो दुखु मोननानै दिनै BPF पार्टिखौनो नागिरफिनदों BPFखौनो गभर्नमेन्टआव लाबोफिननो नाजादों दा बे जायगाया माने दावहाजों सोलिबोनाय एरिया हालाम दा NDBखौ थैथाब थांथाब बिथांमोनानो मदद होबोनाय बे जायगायावनो दिनै सासे बिमानि गोरबोआव सानै बर'लेण्ड आर्मिनि जिउ खहा जानाय दं दा बे सानै बर'लेण्ड आर्मिनि जिउ खहा जानायखौ दिनै बिथांमोनाबो सिन्था खालामदों बिथांमोनाबो दिनै बे हालामनिफ्राय सानै बर'लेण्ड आर्मि जिउ खहा खालामनो हादोंबा सासे बिमानि गोरबोनिफ्राय बिथांमोनाबो गावसिनि सन्थुष्ट बायदि बा सेटिसफाइड जानाय बायदि इ हालामखौ नायजानो लुबैदोंमोन दानि खुंथाय गोहोखौ दा बिथांमोनहा दिनै बेफोरखौ सिन्था खालामरोङाखै सोरनिबा जिउ दान होनानै मोननाय BTRआव दिनै बिथांमोनहा एक्टिं देखायनानै दिनै सोरबा दैदेनगिरिफोरखौ बखिनानै बबेबा दैदेनगिरिखौ मदद खालामग्राफोरखौ दिनै नासयनानै डिस्ट्रय खालामनानै दिनै बिथांमोनहा सासन खालामबाय थादों दिनै राजा सासन बायदि बिथांमोनहा गावसिनि गोसो बायदि सोलिदों गोसो बायदि सामलायगासिनो दङ जातिनि अलखदाव गोलैनायखौ बिथांमोनहा सिन्था खालामरोङाखै दा मा सोलिगासिनो दं आरो इयुनाव मा सोलिलांनो नागिरदों बिनि फारसे जेबो सिन्था खालामाखै बिनि थाखायनो लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननायजों लोगोसे दिनै BPF पार्टिखौनो दिनै देरहासार खालामनो थाखाय ज' आवगायबोनानै दिनै जयनिं लाफैदों आरो मा बेखिनियानो